खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां बिबारानि बसुमतारिया लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। गसाइगाव कामारफा गामिनि थागिबि मन्टु बसुमतारिनि आंगो फिसाजो बिबारानि बसुमतारिया लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथां बिबारानि बसुमतारिया नर्थ इस्ट डिवाइन सिजन 3 आवबो सेकेन्ड रानार्स आप देरहासार जानो हादों आरो बिथाङा फिन देग्लाय बोसोरावबो गावनि नाजानायनि गेजेरजों लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। थारैनो आथिखालाव बर' हारिया सोलोंथाइ रोजाबनाय मोसानाय गेलेनाय बायदि बिथिंजों लोगोसे फेशन श' बायदिफोरावबो जौगालांगासिनो दं आरो बेफोरबायदि जौगालांबाय थानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां बिबारानि बसुमतारिया लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। गसाइगाव कामारफा गामिनि थागिबि मन्टु बसुमतारिनि आंगो फिसाजो बिबारानि बसुमतारिया लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथां बिबारानि बसुमतारिया नर्थ इस्ट डिवाइन सिजन 3 आवबो सेकेन्ड रानार्स आप देरहासार जानो हादों आरो बिथाङा फिन देग्लाय बोसोरावबो गावनि नाजानायनि गेजेरजों लवार आसाम आइकन सिजन 1 सिन प्रडाक्शन प्रेजेन्ट 2025 आव देरहासार जानो हादों। थारैनो आथिखालाव बर' हारिया सोलोंथाइ रोजाबनाय मोसानाय गेलेनाय बायदि बिथिंजों लोगोसे फेशन श' बायदिफोरावबो जौगालांगासिनो दं आरो बेफोरबायदि जौगालांबाय थानाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश बड' एबा MIL इक'नमिक्स एजुकेशन एडभान्स बड' हिस्ट्रि पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।